संबिजितनि 6 सिडुल राहाजों दाजानाय बिटिसिनि गोहोआ खमायमारबाय नामा? हादरसा सोरखारा बिटिसिनि गोहोआव आखाइ होमारबाय नामा? आसाम सोरखारा 3 आरो 4 ग्रेडनि साख्रिनि थाखाय बिटिसि सोरखारनिसिम नटिस हरनायनि उनाव सोमजिनाय गोनो गोथोनि सायाव मैया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया गावनि फेसबुक एकाउन्टआव मख'नाय बाथ्रा आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि राजु नार्जारिया बुंनाय बाथ्राया गोरोबलायैया साननो गोनां बाथ्रा। बे बिथिङाव सिनियर उकिल टारजान गयारिया ओरैबायदि बुङो। बिश्वजित दैमारि आरो राजु नार्जारि बिथांमोननि जिथु स्टेटमेन्ट होनाया मिलायलायाखै। सासेया जाहैबाय आसामनि स्पिकार, सासेया जाहैबाय इउपिपिएलनि स्पक्स पार्सन। दा बिथांमोननि जिथु बुंनाय रावा गोरोबनायखौ जों नुनो मोनाखै। मानो नुनो मोनाखै होनबा नाय, बिश्वजित दैमारिया मा बुंदों? थांफ्लांनाय। जोंहा राजु दैमारिया बुंदों बेखौ जोंनि गभर्नमेन्टनिनो मोनसे पलिसि होननानै। दा बेहाय जों मा बुस्थुखौ नुनो? कनफ्लिक्ट अफ पावार। कनफ्लिक्ट अफ पावारखौ जों मानो नुनो मोनदों मानाय? बिटिसि एकर्डआव मा बुंदों? दा बिटिसि एकर्ड मथे मा जाहैदों नाय, जोंनाव माखासे पावार, कनफ्लिक्ट अफ पावार दिनै जानो फैगासिनो दं नाय, जे बिटिसिआ 6 सिडुल कनसेप्टखौ लानानै दाजानाय। फारसेथिंजाय मा बुंदों दिनै राजु नार्जारिया मा बुंदों? बेखौ गभर्नमेन्टआनो सहज भाबै बाहायनो थाखाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामदों होननानै। दा होमबा आं राजुनिसिम मोनसे कुइसन, जे बिटिआर सुक्तियाबो जाफ्लांनाय नामा? आं बिथांनिसिम फिन सोंफिननाय बियो। बिथाङा बिनि एन्सारखौ होफिननांगौ रायजो राजानो। पावार अफ कनफ्लिक्टआथ' जागासिनो दं। मानो जायाखै? जिहेतु जोंहा 6 सिडुला जाहैबाय उइदिन द फ्रेम अफ 6 सिडुल जायो माखासे एडमिनिस्ट्रेसन पावारा। खिन्थु नों नाय, जोंहा दिनै जोंनो मोनसे डिपार्टमेन्ट दाना होदों, बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट। दा बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआ विच इज नट आन्डार 6 सिडुल, बे जाहैबाय आन्डार स्टेट, विच इज रान बाय जोंहा मोनसे निजा डिपार्टमेन्ट दङ जाय हम पार्सनेल डिपार्टमेन्ट। दा टारजान गयारि बिथाङा लोगोसे बिटिसि गोरोबथा बायदियै सोरखार सालायदोंना बिटिआर गोरोबथा बायदियै आथिखालनि बिटिआर खुंथाया सोरखार सालायदों होननानैबो सोंथि खालामबावो। बिथांमोना बिटिसि एकर्ड मथे सरकारखौ रान खालामदों ना बिटिआर एकर्ड मथे सालायदों नायलाय नों। दा बिटिआर एकर्ड मथे सालायबाथ' जोंना प्रिन्सिपाल सेक्रेटारि जानो मोना, चिफ एक्जिकिउटिभ अफिसारसो जानांगौ। दा बिटिसि मथे सालायदोंबा प्रिन्सिपाल सेक्रेटारि थागोन, नाथाय जों बिटिआर मथे चिफ एक्जिकिउटिभ अफिसारसो थागोन। दा अबे मोनसेया? दा आंनि सोंलुआ बिसो गभर्नमेन्टनिसिम, जे जों अबे मोनसे बिटिआर गभर्नमेन्टआ सालायदोंना बिटिसि गभर्नमेन्टआ सालायदों? नंगौ, दिनै नमेनक्लेचारखौसो बिथांमोना बिटिआर होनबाय थादों, नाथाय जिथु दफाफोर बिथांमोना लाना फैदोंमोन, दा बिनि थ्रुयै अबे मोनसेखौ जों सालायदों जों कनफिउज, जेनेरेल पाब्लिकफ्रा कनफिउज आरोना। ब्युर' रिपर्ट, समनि रादाब।